Sana parang ni Jobanivlog itu sana tham ko fin ko sabor bawa shoy maje jo forward nai mohar dan sana berda mo gai impe blog ko pura joba sana mo jabai hane mani interesting kamne sesta kalamun anga amrai sebab godan bondan sana ko subscribe kamna ngalang like comment share kamlang mon jabe arna amrai bariyaw hapfैना sang tham ko ise borai be arna anga bariyaw mane barin lama jing ise khalo khosa monane bariyaw bar gय बिफांनि सिउ बानाय नुफुनानै फैदों आरोना आङो ओमफ्राय आङो सिगां ब्लगआवनो खिथाखाबाय नङा होमबा जे फैलायबाय जोङो न'आवहाय आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं जों ब्लग सामथामोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो गरमा हले मैखोमैनो गरम बाखि बारा दाख्लैफोरनि बायदि एकदम सिउ नङा आरोना हालखा फुलखा बार माबा हाद्रिया बिरफुंबाय थायो दाबायदियावलाय आरो माथोना रानस्राव खुनस्राव ओमफ्राय बारि फारसे फैदों नालाय जोंनि नै बागाननि फिथाइखौ देखायनां जोगोनार फिथाइ आरोना नायलाय जोगोनारालाय जि गिदिर गिदिर आं लायनो र' ओमफ्राय नै एम्फौ सुनाय ना मानि थाखाय माया एकदम गस्ला माबा माबि जोमहोनानै दोनजोब्बाय आरोना नै थाइथामल' थें खोमा ओमफ्राय फिसा फिसा थाइख्रिनाय दं आरोना बेनो जोंना बैसाङा खुनुरुखुम बयथां बाननानै गालांनाया मा होनो बेयावनो एखमबा खुमब्रा एखमबा जोगोनार गोमालाय एसे मोनजासाबो आरोना नै दंसाबो खिन्थु आं मोनजाथ'वाखै मायाबो जादों जायाखै सोंनो रोङाखै आङो र' कुइसन मारिनांगोन जायाखैबा एसे लागावनांगोन आरोना सानदोंसो आङो मा जायो ओमफ्राय सिदा किटचेनाव हाबफैफिनबाय आङो किटचेनाव माने मा टिभि रुमाव आरोना बेखौबो बेनि सिगां ब्लगआव फोरमायखादों आङो जोंना हालोदा मा रोखोमनि जानानै दङ टिभि रुमावसो मानो संजादों बेखौबो फोरमायखादों नङा होमबा थ' माने मिस्ट्रिफोर दं नालाय साथाम बिसोरनो ओंखाम खुरनोसै ओमफ्राय नै थोरसियाबो अलसियानि खामानि ना मा होननांगौथाय मा होनो फिसाजोनि खर्म आग्लायनानै थानाय आरोना थ' बेयावनो खुरनानै होनोसै खुरला खुरना होगोनसै आङो नों आबैनि सायाव उन्दुदो फुंनि सान्दुं नांनाय बेसेबांबा गरमसो खामसालियानो उन्दुनो हाया ओंखायनोथ' दुंखावजोब्बाय दसे जिरायनायावनो ओइ थांबावबायसो सान्दुङाव आया बबेहाय थांखो बियो लंएटनो ओमफ्राय मिस्ट्रिफोरनोबो खुरना होखांबाय नालाय एसे किचेनखौ एसे फोसाबग्रोनोसै आङो मायाबो सोलाबलाय लाङाखै आरो बेफोर खामानियालाय माना संबानो खावबानो लेथ्रा जायो लेथेर फेथेरनो ओमफ्राय जोंबो जानोसै आरो टाइमा एकदम 1:30 जागुलायबायमोन फैलायबाय नोङो जै बिनि थाखाय जा सुबिदा जादोंना बाप्पा ओइ ओरैनिफ्राय एग्ला दादां दे जेबो दे र' ओमफ्राय जोंबो ग्रिदनो माने हाबा मोनजाथारैनि बे हाबानि बायदि थोरसियावनो जानोसै आरोना साब्रैजोंहाय खुनुरुखुम जाखां लोंखां सुस्रां आरिस्रां बोस्रांखां सिबस्रांखां स्र' खालामनानै लाथ'लायबाय बिराद गिलुं माने जगफ्राव दैफ्रा खुनु सेफ गैया आरोना नानि थाखायनो खना गारहा गारहि थाग्रा न'आव बिदि ओंखाम संजाबा एकदम रुम भारा मोनो आरोना नै गथ'फोर गैयाबाथ' जेबो सिन्था गैया खिन्थु नानि जुनै बिराद दिगदार जायो आरोना जोंना बेनोसै नै खना जेरैबो माल जाथ'नानै दङ बैसां सिंफ्रावसो नै मालफ्रानो जायो ओमफ्राय नैबेहाय पेपार होनांगौमोन पेपारानो गैला जाहैबाय प्लास्टिकसो दं आरोना दा प्लास्टिकखौबोथ' गिलुंसो फोर माबा लेजेरहैबानो मा होनना बुंबावनो आरो लेजेरनानै एसे बोरैबा जाबाय संनो लागायाव दा ओरै बोनानै संनांसिगोन थाव साव बेदरबायानो नै सिगाङावबो जोंहा बिदि अबस्था जाखांखाबाय आरोना बै समाव सिलाखौ खैयावहाय मा होनो बेयाव लाबोनानै संफैखांखाबाय आरोना माने दैयानो बेसेबांबा गोबाव थाखादोंमोन दैबाना समाव ओमफ्राय ओंखाम संग्रा लाबोनानै बिदि रोखोमनि संखांखाबाय अब्लाहालागै नानि गैयामोन नालाय टेनसन गैयामोन आरो बाबायाबो एसे स्र' जाखाबायमोन ओमफ्राय दा प्रभु बै आमोलाव माने खनसेल' बेबायदि दैबाना आं मोन्दों ओमफ्राय खनसेया जादोंमोन खिन्थु जोंहा सिला खोखाबायमोन सिलायाव फैखालामोन जुनारफोर नै इसिबांमोन फेन्टासमोन आरोना सिलायावनो दंखला लोमहां दै गग्रा गुदुङा खुनुरुखुम एसे थादों आरोना दै सानानै मोन्दों माने दैया बे समाव जाफ' गयो आरोना ओरैबायदि ओमफ्राय बे जोंनि न'आ खुनुरुखुम बे गाहायनि माबा मा होनो गाखोग्राया बेसेबां समान जादोंमोन आरो मा सनमोनथाय एकदम एसे गोबाव जाबाय आरो बै समावनोमोन ओमफ्राय बे समावथ' स्कुलाव बन्द' मोनखायोमोन नालाय दैज्लां बोथोराव जानायमोन आरोना थ' दा गैया इदि दैबाना फैथ'वाखिसै बे खनसेल'मोन थ' जेबो नंला दाबो खामानि नालाय आरो माथोबावनो अबावथो लांबावनो नै बे रोखोमनि साजायहांगासिनो दं आरोना मावगिरिफ्राबो गामिनो मोखांफोरखौ देखायलायलाङो सेंग्रा मोजां गोजासो बाराबा हिनजाव मोननाय नङा इन्जिनियार गोजासो ना माबायाव कर्स खालामनानै फैनाय गोजाखासो सिन्था गैया आरोना नै
दासो एसे खयै खथे बानायस्रोगासिनो दङ लेटार पेटार दानोथ' संनो मोनथ'लालै सानसे साननै ना सानथाम ना बारा गोबाव नाङा समफोर साननै नैबे राबानोथ' जाबायना ने बेखौथ' सोर मा दांनो नैबे नों गुसेबद्राय जाबायहाय जोंना ना नैबेयो एसे गुवार जाबावनांगौमोन एसेसो ओंखायनोथ' मिस्थ्रियाबो खिथानो रोंला जोंबो खिथानो रोंला होननायसो जानोसै खुनुरुखुम गेस सौखा थानो आन्थाल' ओरै साथिंबो पाइप नालानि माने लामा दोफ्लंगासिनो दं आरोना माने साथाम मिस्थ्रि आरो दा मावबाय थानायफ्रा ओमफ्राय बिदिनो मा हायो एसे कालार थालार गैयाबाबो माने टाइल्स एसे लागायनानै लानोसै होननानैहाय एसे मोना सौनायावनो माने लगायोमोन दे जा हायो बेखौनो मावनो होननानै ग्रोब ग्रोब आखायाव लालायबाय आरोना थ' बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायबाय आङो दैलि ब्लग्सआवलाय आरो माथोना दा गुफुं गुफाथार फाइनाल लुक्सआ मा जागोन आंबो बारा मोजां मिन्थिया आरो मिस्थ्रिफोरखौबो मावग्राफोरखौबो आङो माने बारा दादा मादा देखायनो बादों बानाय बायनि खोथा थायो नालाय दागा मा थांनानै आं देखायहैनो हानाय नङा उसुबिदा गैयाबाथ' जेबो उसुबिदाथ' जेबो गैया आंलाय माथो खालामनो ओमफ्राय थेवब्लाबो आङो माने देखायाखिसै आरोना ओंखायनो आं दा बेयाव दादा मादा लुइला देखायहैनो हाथ'वाखै ओमफ्राय आरो दाख्लै सासे आब'सो ना आगैसो होन्दोंमोनथाय आंखौ आं टाइल्स लाबोनायखौ एसे देखायदोंमोन ना मा लाबोनायखौहाय थ' बेल' नङा सोनाफोर आरो लाबोबावदों उनावहाय मिस्थ्रिफोरखौनो लायहोबावदों आरोना ओमफ्राय थ' बेवहाय बुंदों आरोना टाइल्स लागायनो थाखाय थिनहरनोसै नामा आङो जोंनि बोरायखौ ना मारैबा बिदि बुंदोंमोन आं जा मिनिनोबो ओंखारदों आरोना नांलायला जोंना गामियावनो खिबाय सना दे खि नांलायला जोंना गामियावनो एसे मावलु मावग्राफोरा दंखायो आरोना एसे रोंहांनाय बा रोंनाय बिदि दंखायो थ' बिसोरखौनो मावहोदों दा खिखांबायथ' खिथुसुनोसैथ' खिलायबायनो जोंहा होनबाथ' सका सक जाजोब्बायहाय दा ग्रोब ग्रोब दोनहैनांगौआसो जालायसिगोन आरोना रेगाबोथ' गैला नालाय बासन सोनानै दोनग्राया जिखिया जाया आरोना बैसां सिंखौ बजाय खालामनानै दोनहैथ'जोबनोसै आं र' सोस्रांसै सना रानस्रावजोब्बाय माबा अभार अयथासार बार बारबाथ' दोनजाया खिन्थु नै दा एथ'बां अभार बार गैया नालाय नै बालायाबो गैया आरो ओंखायनो फुरा सका सक फोरानजोब्बाय सोस्रांना लाग्रोथारनोसै आं दै गारहाखौबो नै गेस थिंखि गोजौआवसो एकदम फिसाजोखौ दांसनजानो गिनाया थान्दा दै लाबोनानै ओमफ्राय मोनसेयाथ' मा होनना बुंबावनो दांसोबा दांसोमबायसै बाथ्राब सोनानै दोनसै माथोबाव आरो ओमफ्राय आं बिदि ज' दोनबाथाय बाथरुमखौ नागिरना मोनथाराहाय दा आंनो नागिरना मोननाय नङा ओंखायनो फिसाखौ एसे ओरै स्र' खालामनानै दोनसां आंनो दा गिलास नांब्रगौ माबा नांब्रगौ होनबा मोननाय नङा आरोना हा सना ओहो दे र' गारबाय दैया गारबाय बेखौ लोंदो बे मोजांसो आं हरनायसो इयाव जमा दोनजोबनोसै आरो र' आं सोनानै दोनो दे माव नों दांनो नाङा ओइ दा नांगौबा ग्रोब ग्रोब हानसैलाय गासिखौबोलाय अबाव साजायनानै दोननो हाबावनो नोंबो इयाव था नै नोंहासो गेलेनाय बायदि मोनबाय ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनबाय हाय दै थोलो थाला मालाबानो सारिथा एसे लिलाला दाखोर दाला सिबस्रांबावनोसै आं आइदै आफा इसोर थाखुर 2 मिनिट जिरायहां जानायावनो मा लाबोदोंथाय কি আছে বলে কৈছে কাকা কি আছে তিতা কেৰেলা আছে টমেটো আছে টমেটো আমাৰ আছে তিতা কেৰেলা কিমান কিবা পোৱা নাকি 10 টাকা খৰা না খৰে ইটা মিঠালাও আমারও আছে ফুলি আছে খালি তিতাটাই তিতা টেঙাটা নালাগে টেঙাটা আছে যে অলপমান খাবা পাই र মই পইচা লৈ আহিম নে কিমান হয় না বুঢ়া নহয় না নহয় একদম কম দুটাও দে 20 টাকা না र মই আনিম ओमफ्राय इसे आगोलावसो मायानै माबा मुथासे सजना लाखिबाय आरोना ओंख्रियालाय ग्रोब ग्रोब सफैयो गामियावनो खिन्थु बेबो फैसा गाराबालाय बहा मोनजानो गामि जा टाउन जा फैसानि खेला होननायसो मानो फैफिनखो बिदा बिनानाव बेरायहैनाया आबैया न'आवसो दङथ' आबैया न'आवसो दङ आयै सना सरि आं आबैखौ बै आयंमोनाव दं साननानै नोंखौ आयंमोनावसो दङ होनफ्लांदों आबैया न'आवसो दङ फैदो न'आवसो दङ फैदो बिबैखौ नागिरदों फै ओइयाव न'आवसो दङ फैदो जाथ'बाय आरो सनाफोरा एनार्जि गैथ'ला बिदिनो ग्रोब खामानि ओमफ्राय दा मिनिनानै थैगोन ओमफ्राय माबायदि दिनैहाय टाइल्सखौ लागायलांजोबदों होन्दोंमोन नालाय ओमफ्राय
टाइल्स हाग्रा मेसिनानो गाज्रि जाब्रबलायबायनो आरोना ओमफ्राय थालायबाय बे फेरलेबसे टाइल्स लागायनायानो आरो थाबावलायबाय जेबो नंला माथो खालामनो गाबोनफोर लागायसिगोनलाय बिसोरो ओमफ्राय मा होनो दा ब्लाउसखौ आं दोनथ'सै सनाफोर ब्लगसा एसे लासै लासै लाबायानो आङो ओमफ्राय दा लाथ'ला माने मा खालामदों मा मादों अबाव फैखो मा जागासिनो दङ बेखौनो एसे सेयार खालामबाय आरोना हालोदफोरखौनो एसे सेयार खालामबाय आरो मबाइलाबो हें जानो हमबाय आंना गरम बोथोरबाथाय एसे मबाइलफ्रा बारा थिखिनो नागिरा आरोना हरेक माल मबाइल नालाय सनाफोर थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुरायै नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच